हेलो लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंहाबो मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर माने भिडिअखौनो बिराद खालामनो बादों मिन्थिया बबेनिफ्राय स्टार्ट खालामनो आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' जाय आंनि भिडिअखौ नायबाय थायो बयबो मिन्थिखायोआनोसै आं बेलेगाव दंहैयोमोन ओमफ्राय आङो दा न'आव सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो बेजों लोगोसे आंहा बोरायाबो न'आव फैदोंमोन आरो ओमफ्रायो सियाल लानानै फैदोंमोन सियाल सुथि ओमफ्रायो मा होनो जोङो 4 तारिखआव गाखोदोंमोन नालाय होजोंनिफ्राय ओमफ्राय 4 तारिखआव गाखोबाय 5 तारिखखौ सानसे थानो 5 तारिखआव न'आव मोनफैबाय 6 तारिखखौ सानसे थानो मोनबाय ओमफ्राय 7 तारिखआवनो रिकल सफैबाय आरोना होजोंनिफ्राय माने गासिबो गोजौनिफ्राय आदेश आरोना गासिबो थांफिनजोबनांगौ जाय बिथांमोना सुथि लादोंमोन सोरनाबा फैयाखै जानो हागौ आरोना ओमफ्राय जोंनाबो फैदों आंनि बोरायनियाबो फैदों गासिबो रिकल आरोना गोजौनि आदेश बिथांनि खामानि थांखानांगोन आरोना उफाय गैया बेजोंनो जानाय नालाय ओमफ्रायो प्लान लानानै फैदोंमोन आरोना बहुतनो गोबां खामानि दंमोन माने 20 दिनाबोथ' मेरला बिसिनि थाखाय गोबां दिन जायोना सानसेयानो बेसेबां भेलुएबल नङा होमबा लोगोफोर ओमफ्रायो फिसाजोनिबो गोरलैनि बार्थडे दंमोन आरोना एबार 2 इयार कमप्लिट जासिगोन बेहा ओमफ्रायो गाबोननोमोन आरो बार्थडेया बिना गाबोन 11 मे नालाय ओमफ्राय आङो 11 मेआवनो बिनि बार्थडे जोनोमदिन मानिनो होननानै टारगेट खालामदोंमोन आरो ओमफ्राय गैया जायासै बिथांमोना थांफिननांबाय आरोना जोंल' नङा आसामनि बिसोरो फेमिलि मेम्बार 2 3 बिसोरबो दंफैयोमोन फेमिलि लांनाय आरोना ओमफ्राय बिसोरबो गासिबो थांफिनजोबनांबाय दा बिसोरो जोंनि जायगानि खनसेनो रायलायनानै खनसेनो जमा थांबाय आरो रिजार्भेसन खालामनानै ओमफ्रायो बिस्राबो फेमिलिखौ लांथ'वासैनो माने आंथ' थाहैथारनो होननानै थांखायाखैमोन नालाय ओरैनो जास्ट आंना बन्द'नि थाखायसो बेरायनो होननानै थांखादोंमोन ओमफ्राय आं थानायनि टारगेट नंखायामोन नालाय आंनिया बेरायनोसो थांखानाय नालाय ओमफ्रायो होजोंहाय थानायावनो आं मोनसे भिडिअ हगारखादोंनो जेब्लानाखि होजोंहाय काश्मीरावहाय मोनसे माबा जादोंमोन दावराव जादोंमोन हेलानो आंहा बिराद एखेबारे खिबु एव मोनलायखाबायमोन आरोखि न'आवल' थांग'नो हाथारसै आरोखि बोरै जेरैखि जाया माने स्कुलाबो आंहा एबसेन्ट जाबाय थागोन फिसाजोनिया ओमफ्राय बेखायनो आङो माला सहैगौगोन बेबायदि सानबाय थाखादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्रायो इसोरनि अननायाव सफैगबाय हाखु दाखु थाब सफैनाय लोगो सानदोंमोन एसे थानो मोनगोन बिफायाबो ओमफ्राय जिबनाव लाइफआव साख्रि मावजेननायनिफ्राय बेबायदि मालाबाबो जाफेराखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनो फार्स्ट टाइम आरोना बिदि फुल माबा सुटिखौ दानफेरनो मोनैया आरो नैबेनो फार्स्ट आरोना बिदि जाफेराखै मालाबाबो ओमफ्राय दा मिन्थिया डिउटिया बबाव गोलैयो ओमफ्राय बाखि माखा सोरबा खोनानो मोनदों सोरखौबा रिकल फैयाखै होननानै थांफिनाखै होननानै खिन्थु जोंनिया थांफिननांबाय आरोना माथो खालामबावनो बेनोबा खामानिया लोगोफोर ओमफ्राय आङो मैया बिथांखौ दोननानै फैबाय बिजनिसिम बै गारिया नायैनो माबाजों थांसिगोन गारि फिसाथ' थांदो बाय बङाइगावसो गाखोहैगोन नालाय निउ बङाइगावआवहाय ओमफ्रायो थांबाय बिसोरो आं बिजनिसिम स्कुटिजों दोनलांदों आरोना लोगोफोरबो दंखायोमोन नालाय गावबो हारसिं नंखाया ओमफ्राय बेखिनियानो आरो लोगोफोर भिडिअखौनो बानायना होननानै सानबायमोन माने गोसोआनो एखेबारे रावानो गैया आरो नो वार्डस मा बुंनो भिडिअआव मा रायलायनो लोगोफोरजोंबो मा फोरमायनो भिडिअखौनो बानायनो बाबाय आङो बिराद भिडिअस दङ होजोंनिफ्रायबो फैनाय भिडिअस ओमफ्राय गावसिनि सिङावबो खालामनाय भिडिअस ओमफ्राय होजोंनिफ्राय दाथ' ससियेल मिडियाफोराव फेसबुक इउटुब जेरावबो माबानो मोनखाया शेयार खालामनो मोनखाया आं जिखिनि भिडिअसफोर खालामदोंमोन होजोंहाय थानानै बेखौ आङो मोनसेबो हगारनो मोनला शेयार खालामनो मोनला बेखौ दा दानफिनजोबनांसिगोन आरोना लोगोफोर भिडिअफोरखौ गासिबखौबो आं दानफिनजोबनांसिगोन आं शेयार खालामनो हाला जिखिनि सिगाङाव मोनफा मोननै आङो शेयार खालामदोंमोन बेखौबो आङो माखौबा नायनानै डिलिट खालामफिनसै आरोना माने पारमिसन गैया नालाय सिङाव हाबनानैथ' भिडिअ हगारनायनि एलाउड गैखाया सिगांनिफ्रायनो ओमफ्राय थेवबाबो आं एसे एनै जा एसे हायो भिडिअ खालामखुमानानै एसे एनै माबादोंमोन आरो ओमफ्राय सोर बिदि दावराव जागोन सानो आरोना जागोनखौथ' रावबो मिथिखायाना बेनि थाखायनो आङो एसे एनै हगारदोंमोन आरो ओमफ्रायो जेबो नंला दा एसे एनै क्लिप लानायाथ' जेबो नङाना ओमफ्राय फुरा आं सिंनि बाउन्डारिफोरखौथ' आं फुरा खेबनानै खिथाखायाखैना आं लाइभआवबो आङो खिथाखायाखै बिदिनो फिसा एसे एनै माबा बिबार गायनाय गार्डेन सार्डेन बेफोरखौल' आं देखायखादोंमोन आरो थ' बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय ओमफ्राय आङो भिडिअखौ माला होगोन होजोंनिफ्राय फैनाय मानाय भिडिअखौ आं मिथिला आरो माने
रावानो गैया होनना बुंखाबाय आङो गुबुनफ्राथ' बिराद दुखु फोरमायगासिनो मा खालामनो गुबुननि सिगाङाव दुखु फोरमायनो खामानियानो बेनोबा आरो आं दिनैसिमबो आङो ससियेल मिडियाआव मालाबा मोदै रुफु रुफु गाबनानै देखायफेराखै माने गोसोनि दुखुआथ' गोसोआवसो थाखायो नालाय बेखौथ' सोरनो फोरमायबाय लोगोफोर बेनोमोन